Everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ मोनसे सरप्राइज बायदिसो आरोना। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जोबजासिम नायाबा मोनथिनाय नङा दै। माने आं नोंथांमोननो मा सरप्राइज होनायदों। माने आंनि थाखाय बहुत गेदेर आरो बे सरप्राइजआ। नोंथांमोननि थाखाय फिसा जानो हागौ नाथाय आंनि थाखाय बहुत गेदेर आरोना। माने बहुत एक्साइटेड जाबाय आरो आं। नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय भिडिअखौ ना। जोबजासिम आं नोंथांमोननो मोनसे आनबक्सिं देखायनो नाजादों। नायलांबानो जाबाय। मा बुस्थु नोंथांमोनाथ' एसे हमदांखाबायानो जानांगौ थाम्बनेलाव नुनानै। नायनोसै ना मा बुङो लोगोफोर। जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे अब्लासो बुजि मोनगोन। माने भिडिअखौ सानाव लाबोनो सम मोनासै ओंखायनो आङो हराव लानाय जाबायसै आरोना भिडिअखौ लोगोफोर। केमेराया मोजां फैयाखै, मबाइला दाम खमि नालाय ओंखायनो आङो हरावनो लानाय जाबाय, सानाव सम मिलायासै। थ' लोगोफोर हरबाबो नायलांदो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोरा नोंथांमोननो सरप्राइजखौ देखायनो सानबाय आरो नेया टेनटानान। नेयाव मा दोङो नुनो नायनोसै आरोना लोगोफोर। बेयाव मा दोङो नोंथांमोना नायबानो जाबाय। गिबियावनो देखायनो नाजादों आंनिया टेनटानान। वाव, फाइनेलि आङो बेखौ लामारबाय आरोना लोगोफोर। बिराद गोबावनि उनाव लानो साननानै दिनै लाबाय आरोना। दिनै आनबक्सिं नायनोसै आरोना माबायदि। बेनिफ्राय मा दोङो नैया कभार, बेबो आरोबाव टेम्पार, बेनिफ्राय नैबे चार्जार। एक्सट्रा बायनांगौ आरोना लोगोफोर। जायफोर दं बिथांमोना मोनथिखागौ अलरेडि। दा नैखौ खुलिना नायनोसै आरोना लोगोफोर। iPhone 15 लोगोफोर, iPhone 15 लासाबबाय आरो बेखौ नायनोसै आरोना लोगोफोर खुलिनानै। वाव, टेनटानान। Oh my god, ये वाला वाव, iPhone 15 लानो होनाया फाइनेलि लामारबाय आरोना लोगोफोर। iPhone 15 खुलिनोसै आरोना। वाव, oh my god, wow, wow, फाइनेलि जामारबाय आरोना। थ' आरो मा दोङो नैलाय चार्जार, बियो ये चार्जर और क्या है, ये जाबाय कभार। ये जाबाय बेयाव सोबाय आरोना कभार बियो। वाव, बिराद मोजां आरोना लोगोफोरनिया। iPhone 15 लोगोफोर फाइनेलि लामारबाय आङो।
चार्जर mau tahu? Oh iya. चार्जर कैसा खुला है? ये चार्जर ini ada Shiba. Ini nih dengar nah. तो लोगोफोर अनबक्सिंगा बेनोमोन आरो सरप्राइजआ बेनोमोन ना लोगोफोर मोजांबाबो गाज्रिबाबो लासाबबाय आरो बेखौनो आइफन 15 मा खालामनो आरो बारा दामिथ' लानो हायानो बेखौनो लाबाय आरो तो लोगोफोर दिनैनि अनबक्सिंगा बेखिनियानोसै तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिनो सापर्ट खालामबाय था आंनि भिडिअखौ आरो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गुड नाइट बाय बाय लाभ इउ अल